खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मेथामेटिक्सनि अनलाइन क्लास खालामनो नागिरदों। HCF आरो LCM आयदानि सायाव आङो दिनैहाय भिडिअ 2 एबा क्लास 2 खौ लानानै फैदों। सिगांनि भिडिअआव आङो HCF आरो LCM नि क्लास 1 खौ लाखांबाय। बे क्लास 1 खौ नोंथांमोना नायाखैबा नायनानै लादो। मानोना आङो क्लास 1 आव HCF आरो LCM नि बेसिक कनसेप्टफोरखौ जोबोद मोजाङैनो फोरमायनाय आरो फोरोंनाय दङ। नोंथांमोना बेखौ नायाखैबा डिसक्रिपशनाव लिंक होनाय दंखायो, बेखौ थांनानै नायग्रो आरो बेखौ नायखांनायनि उनावहाय क्लास 2 खौ नायबानो जाबाय। बे HCF आरो LCM आ जोंना जानो गोनां गभर्नमेन्टनि माखासे आनजादफ्राव, गभर्नमेन्ट जबनि आनजादफ्राव जोंना गोबां हेल्प होगोन। अब्ला फैदो जोङो HCF आरो LCM खौ जोङो मोजाङै सोलोंनानै लानोसै। HCF सेथि नम्बर कुइसन एबा कुइसन नाम्बार 1 आव जोंना कुइसन नाम्बार 1 आव सोंदों नै कुइसना द प्रडाक्ट अफ टू होल नाम्बार इज 1500 एन्ड देयर HCF इज 10 फाइन्ड द LCM। माने बर'आव मा होनदों, मोननै आबुं अनजिमाफोरनि सानजाब गासैया 1500 आरो बे मोननै अनजिमाफोरनि HCF आ 10, अब्ला LCM खौ दिहुन। अब्ला बे कुइसनखौ जोङो माबायदि खालामो बेखौ जोङो गाहायाव खालामलांनोसै। कुइसननि सलुशनखौ खालामनाय सिगां आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। मानोना आङो बेबायदि आनजादाव, गभर्नमेन्ट जबनि आनजादाव फैथावना आङो सानखान्थिनि भिडिअ लाबोबाय थासिगोन। बेनिखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो आं मटिभेट जानानै गोदान भिडिअ लाबोनो गोसो जागोन। बेनिखायनो प्लिज आंखौ सापर्ट होदो। अब्ला फैदो जोङो नायनोसै बेनि सलुशनखौ बोरै खालामनांगौ। जोंहा सिगांनि बेसिकआव जोङो सोलोंखादोंमोन HCF आरो LCM नि सोमोन्दै। नोंथांमोना नायाखैबा बेखौ डिसक्रिपशनाव थांनानै बे बेसिक कनसेप्टफोरखौ नायनानै लाग्रोथारदे, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। अब्ला फैदो जों बेखौ बानायनोसै। बेयाव मोननै अनजिमानि सानजाब गासैया जोंना बेसेबां होनाय दङ, 1500। बा मोननै अनजिमाखौ जोङो मा लानोसै, A आरो B हमनानै लानोसै। ओमफ्राय बेयाव जों लानांगोन दा टु नाम्बार टु बी, जों A and B हमनानै लाबाय जों मोननै अनजिमाफोरखौ, नङा होमबा? होमबा मोननै अनजिमानि जोंना सानजाब गासैया 1500 होनाय दंखायो। ओमफ्राय HCF आ बेसेबां होनाय दङ? HCF आ जोंना बेयाव 10 होनाय दङ। होमबा जोंहा मोनसे फर्मुला मोनथिगौमोन, जोंहा मा मोनथिगौमोन? HCF जों LCM जों इनटु खालामबा HCF आरो LCM नि सानजाब गासैया मा जायो? मोननै अनजिमानि सानजाब गासैनि समान जायो। A सानजाब B बेबायदि जायो, नङा होमबा? दाना जों बेयाव बहायनो हायो HCF आ बेसेबां दङ? जोंना HCF आ बेयाव 10 दङ। HCF नि जायगायाव 10 होबाय, इनटु LCM आ गैया, नङा होमबा? दाना मोननै अनजिमानि सानजाब गासैया जोंना बेसेबां दङ? 1500 होनाय दं, नङा होमबा? नंगौ। दाना बेयाव जोंहा LCM खौ दिहुननांगौ ना। LCM खौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांगोन? LCM खौ लाखिबा 10 आ 1500 खौ ओरैहाय डिभाइड खालामगोन। डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन जोंहा? 0 केन्सेल, होमबा देयरफर LCM आ बेसेबां मोनगोन? 150। होमबा कारेक्ट एन्सारा मा जागोन? 150। 150 आ बेनि कारेक्ट एन्सार। होमबा बेयो बेसेबाङाव दङ? अप्शन नाम्बार A। बे अप्शन नाम्बार A इज द कारेक्ट एन्सार अफ दिस कुइसन। कुइसन नाम्बार 2, कुइसन नाम्बार 2 आव होनदों if the HCF of two number be 13 and LCM 273 then the sum of the number are, मा बुंदों? मोननै अनजिमाफोरनि HCF आ 13 आरो LCM आ 273। अब्ला बे मोननै अनजिमाफोरनि दाजाब गासैया मा? मोननै अनजिमानि दाजाब गासैखौ बिदों। होमबा जोङो सलुशनाव बेबायदि कुइसन फैबा जों मा खालामनांगोन? let the two number to be
मोननै अनजिमाखौ जों हमनानै लाग्रोनांगौ मा a n मोनसेया मा लाबाय b ओमफ्राय जोंना ओसेबआ होनाय दंखायो बेसेबां 13 ओसेबआ जुदि बेबायदि होनाय थायोब्ला जों मा खालामनांगोन ओरैहाय बे a नि जोंहा सानजाबगिरिया मा जागोन 13 into x ओमफ्राय b नि सानजाबगिरिया मा जागोन फेक्टरा 13 into y x आरो y बेयाव जोङो मा x आरो y आ मा जायो बियो मा को प्राइम बियो को प्राइम बे लोगो रोदा अनजिमा बियो नङा होमबा बेबायदि होमबा जोंना एलसीएम ओसेबा बेसेबां 13 होनबा नायदो बेयावबो 13 दं बेयावबो 13 दं नालाय ओसेबा 13 जाबाय बेबायदि हमनानै लाग्रोनांगोन बेनि उनावहाय जोंहा फर्मुलाया मोनथिगौ मामोन therefore HCF into LCM मा जायोमोन समान समान A into B मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान होमबा बेयाव जों बानायनो हायो HCFआ बेसेबां दङ HCFआ जोंना 13 दं LCMआ बेसेबां होनाय दङ 273 होनाय दङ एन्ड मोननै अनजिमाया जोंना मा मोनखो 13x माने 13x into 13y मोनबाय दाना बेयाव जोङो नैबे 13 नैबे 13 केन्सेल आउट खालामनो हायो केन्सेल आउट खालामखांनायनि उनावहाय मा जागोन जोंना 273 ओरै थागोन ओमफ्राय ओरैहाय राइट साइडआव मा थागोन 13xy नङा होमबा बिदि दाना जोंहा 273 खौ बै 13 आरो डिवाइड खालामबा xy आ बेसेबां थागोन जोंना बेखौ जोङो डिवाइड खालामदो डिवाइड खालामबा जोङो बेखौ मोनगोन बेसेबां 21 इक्वल xy दाना 21 निफ्राय x आ बेसेबां जायो y आ बेसेबां जायो बेखौ बोरै मोनसिगोन जोङो राय बे 21 खौ जोङो खालामबा बोरै हायो जोङो 3 into 7 हागोन हाया ओमफ्राय 3 into 7 जाबाय होमबा 3 and 7 मा जाखो बियो को प्राइम नङा होमबा को प्राइम जाबाय होमबा बिनिफ्राय जों मोनथियो मा x आ 3 and y आ मा 7 बेबायदि नङा होमबा बेनिफ्राय जों मा खालामनो हाबाय 2 नाम्बार्स मोननै नाम्बारखौ बिदोंना बेयाव मोननै अनजिमाखौ बिदों बियाखै माबेयाव नै बे मोननै बा मा होनदों बे मोननै अनजिमाफोरनि दाजाब गासैया मा होमबा 2 नाम्बारखौ जोङो बेयाव दिहुनग्रोदो होमबा 2 नाम्बारखौ जों बेयाव दिहुनग्रोनोसै होमबा दा 2 numbers are मा जागोन बेयाव a आ बेसेबां मोनलाय जोंहा 13x नङा होमबा 13x माइनि 13 into 3 मा जागोन जोंहा 39 and b आ बेसेबां जागोन b आव जोंहा बेसेबां दङ 13y नङा होमबा 13 into 7 मोननैजों into खालामबा बेसेबां जागोन बेयो 91 बेयाव जोंहा दाजाब गासैखौसो बिदों नालाय therefore a plus b बेसेबां जागोन 39 plus 91 मोननैजों प्लास खालामदो मोननैजों प्लास खालामबा जों मोनगोन 130 बेयो 130 होमबा कारेक्ट अपसनाव बेसेबां जागोन बेयाव 130 बेयाव होमबा मोननै अनजिमाफोरनि दाजाब गासैया जाबाय 130 option A is the correct answer दाना question number 3 आव बुंदों the ratio between two number is 2:3 if their LCM is 150 then the numbers are माने मोननै अनजिमाफोरनि रुजुथाया 2:3 आरो बे मोननै अनजिमाफोरनि LCM आ 150 अब्ला अनजिमाफोरा जागोन जोंना कुइसना जुदि बेबायदि रेशियोआव होनाय फैयोब्ला आरो LCM एबा ओसेबा होनाय फैयोब्ला होखानाय फैयोब्ला जों माबायदि बानायनांगौ फैदो जोङो बेखौ बानायनोसै बा सलुशनाव जोंना बेयाव मा होनाय दङ रेशियो होनाय दं गैया होमबा मोननै अनजिमाखौ जों हमनांसिगोन let the two numbers to be होनांसिगोन जों मा a आव मा लानांसिगोन 2x and b आव मा लानांसिगोन जोङो 3x therefore
LCM of मा 2x and 3x बे 2x आरो 3x नि जों LCM लानांसिगोन LCM आ लाबा जोंहा माबा x कमन x into 2 आरो 3 मोननैबो co-prime होमबा बेनि into सानजाबदो 2 जों 3 जों खालामो 6 होमबा मा जागोन बेयाव 6x होमबा LCM आ मा जागोन 6x बियो 6x होमबा therefore जोंहा मा 6x equal to LCM आ बेसेबां होनाय दंखायो जोंहा 150 होनाय दंखायो बे होमबा x खौ लाखियोब्ला 150 खौ 6 आरो डिवाइड खालामदो नङा होमबा डिवाइड खालामबा जोङो बेखौ बेसेबां मोनगोन होमबा जोङो डिवाइड खालामसै डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन 2 5 होमबा x आ बेसेबां 25 नङा होमबा x आ 25 मोनबाय होमबा therefore a अनजिमाफोरखौ बिदिनो नालाय a आव जोङो बेसेबां लादोंमोन 2x मोन 2x माइनस 2 into 25 equal to मा 50 मोनसे अनजिमाया 50 and गुबुन मोनसेया मा जागोन b आ जोंना मा लादोंमोन 3x होमबा मा खालामनांगोन 3 जों दा मोननाय 25 x नि मानजों सानजाबदो 3 सानजाबबो 15 सेटिलिक दसेनो 75 but two numbers are 50 and 75 जागोन बे मोननै अनजिमाफ्रा मा जागोन 50 आरो 75 बा ऑप्शन A 50 and 75 option A is the correct answer of this question दाना फैदो next question question number 4 आबो question 3 जों same from बेयाव होनदों the ratio between two number is 3:4 if their LCM is 180 then the first number is मोननै अनजिमाफोरनि रुजुथाया 3/4 आरो बे मोननै अनजिमाफोरनि LCM आ 180 अब्ला गिबि अनजिमाया जागोन फार्स्ट नाम्बारखौ बेयाव बिदों होमबा सॉल्यूशन यहाँ से स्टार्ट होता है बेयाव the two numbers to be जोङो मा जागोन बेयाव रेशियोआ होनाय दं नालाय जोङो बेयाव लानांगोन 3x and मा 4x होमबा therefore LCM of मा 3x and 4x 3x and 4x नि LCM आ मा जागोन जोंना बेयाव 12x नङा होमबा 12x जागोन LCM आ होमबा therefore जोंहा मा 12x equal to ओरैहाय 180 बिदि होमबा x खौ लाखियोब्ला 180 खौ 12 आ डिवाइड खालामबाय डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन जोंना बेयो 180 खौ जोङो 12 जों डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन 12 बेयाव मा जागोन 605 होबा बेसेबां 60 होमबा 15 मोनगोन होमबा the first number is 15 होमबा correct option is option A 15 the ratio between two number is 3:4 if their HCF is 4 what will be their LCM खौ बिदों बेयाव मोननै अनजिमाफोरनि रुजुथाया 3/4 आरो बे मोननै अनजिमाफोरनि HCF आ 4 अब्ला अनजिमाफोरनि LCM आ जागोन अब्ला बेबायदि स्टाइलावबो फैनो हागौ कुइसना अब्ला बेबायदि फैयोब्ला जों बेखौ माबायदि सलुशन खालामगोन अब्ला फैदो जोङो बेयाव बानायना नायनोसै बेयाव जोंहा 2 नाम्बारखौ दिहुननानै लानांगौ एबा मोननै अनजिमाफोरखौ दिहुननानै लाग्रोनांगौ होमबा let the two numbers to be रेशियो दं नालाय बेखौबो जोङो 3x and 4x हमनानै लादोलाय होमबा HCF आ बेसेबां होननाय दङ जोंहा 4 होमबा therefore HCF of 3x and 4x होमबा HCF आ मा जागोन जोंना 3x आरो 4x होमबा 3x खौ जोङो मा खालामनो हायो ओरैहाय 3x खौ आङो मा 3 into x and 4x खौ मा खालामनो हायो
4 into x होमबा बेयाव कमना मा जाखो only x कमन नङा होमबा ओसेबा मा जागोन x देसासे मा जाबाय x बुझबाय दा देसासे मा जाबाय जोंना x जागोन देसासेया बेसेबांखो x आरो जोंना कुइसनाव होनाय दंखायो देसासेया 4 होमबा बेनिफ्राय जों बुजियो मा therefore x आ मा जागोन x आ 4 x आ मा जागोन 4 देसासेया बेसेबां 4 होनाय दंखायो नालाय x नि माना बेसेबां जाबाय 4 होमबा the two number to be मोननै अनजिमाया जोंना जासिगोन मा फार्स्टआव जोङो मा हमदोंमोनलाय 3x हमदोंमोन होमबा 3 जों x जों सानजाबनानै 3 जों x माइनि 4 जों सानजाबनानै होबानो जाबाय 12 and मोनसेया मा जागोन 4x दाना बेयाव 4 जों जोङो नैबे दा मोननाय x नि मान 4 जों सानजाबनानै होदो 16 जागोन होमबा मोननै अनजिमाफ्रा जोंहा मा जाबाय 12 and 16 दा जोंहा LCM खौ दिहुननांगौना LCM खौ 12 आरो 16 नि LCM खौ दिहुनबाबो जोङो डाइरेक्ट मोनबाय therefore जोंहा मा मोनलाय एबाराव HCF into LCM equal to मोननै अनजिमानि सानजाब गासैमोन नङा होमबा sum of two number sorry product of two number now HCF आ जोंना बेसेबां मोनखो 4 and 2 LCM आ गैया ओमफ्राय two numbers आ मा 12 and 16 बे मोननैखौ इनटु खालामबाय बिनि उनावहाय जोंहा LCM खौ लाखिबाय होमबा जों मा खालामगोन 12 into 16 खौ नैबे 4 आ ओरै डिवाइड खालामफैबाय 4 आ डिवाइड खालामबा बेसेबां मोनगोन 4 जों 4 होबानो जोंहा 16 होमबा बेसेबां मोनखो 12 into 4 मा मोनगोन 48 होमबा बेयो जाहैबाय LCM होमबा LCM आ बेसेबां जागोन 48 होमबा अपसनाव नायदो 48 दंना गैया अपसन नाम्बार A 48 बेनो बेनि कारेक्ट एन्सार दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दा फैबाय कुइसन नाम्बार 6 आव बुंदों what will be the highest number which when divide 52 and 104 leave remainder 4 and 8 respectively मा बुंदों बर'आव बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया मा जागोन जायजों 52 आरो 104 खौ रानोब्ला रानखोन्दाया 4 and 8 जायो बिदि बयनिख्रुइबो देरसिन अनजिमा मायनि जों बिदियाव बेबायदि कुइसन जायोब्ला जों मा HCF खौ दिहुननांगौ बयनिख्रुइबो देरसिन हाइएस्ट कमन फैक्टर बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया मा जागोन जोंना HCF आनो दाना 52 आरो 104 खौ बे HCF जों रानोब्ला जोंना मा जागोननो 4 आद्रा थागोन आरो 8 आद्रा थागोन होमब्ला बे बयनिख्रुइबो देरसिन अनजिमा एबा बयनिख्रुइबो देरसिन रानग्रा अनजिमाखौ दिहुननांगौ HCF खौ होमबा जोङो फैदो अनजिमा मोननैया मा जायो बेखौ दिहुननानै लाग्रोनोसै बेबायदि आद्रा होनाय थायोब्ला जों आद्राखौ दानख'नानै लानांगौ होमबा अनजिमा मोननैया जाबाय जोंहा मा 52 निफ्राय जोंहा मा रिमाइन्डार 4 खौ दानख'दो होमबा बेसेबां जागोन बेयो दानख'बा 52 आव 4 दानख'बा जोंना 48 आरो गुबुन मोनसेया मा जागोन 104 निफ्राय जोङो रिमाइन्डार 8 खौ दानख'दो होमबा मा जासिगोन 96 जागोन दानिया जोंहा अनजिमा मोननैखौ मोनबाय 48 आरो 96 दानिया बे 48 HCF of 48 आरो 96 नि HCF आनो जाहोगोन बेनि कारेक्ट एन्सार होमबा 48 आरो 96 नि देसासाखौ जों दिहुनदो देसासा दिहुननायखौथ' रोंखागौ जोङो बेखौ राननाय आदबजों दिहुननोसै राननाय आदबजों दिहुनबा जोंना बेयाव दुइसिन 48 देरसिना 96 होमबा 96 खौ आङो मा 48 जों डिवाइड खालामदो 1 होबा बेयाव मा फैगोन 48 माइनास खालामबा 16 8 थांबा 8 बेयाव 8 आव 4 थांबा 4 दाना बेजों आङो नैबे 48 खौ डिवाइड खालामबावदो 1 होबानो मा जाबाय 48 रिमाइन्डारा 0 होमबा जोंहा HCF आ मा जाखो
48 HCF मा HCF 48 होमबा जोंना बेयाव मा बिदोंमोन कुइसना बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया मा जागोन जायजों बै 52 आरो 104 खौ रानोब्ला रानखोन्दाया 4 आरो 8 जायो होमबा बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया जाहैबाय जोंना मा 48 बेयो 48 बे 48 जोंनो जुदि जोङो 52 खौ रानोब्ला 4 जागोन रानखोन्दाया आरो हमना लाबाय नैबे 52 खौ आङो जुदि 48 जों रानोब्ला रिमाइन्डारा बेसेबां मोनगोन 4 ओमफ्राय बे 48 जों आङो 104 खौ रानोब्ला रिमाइन्डारा बेसेबां मोनगोन जोंना 8 मोनगोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन जोंना 48 नैबेयो अपसन नाम्बार ए आ बेनि कारेक्ट एन्सार बेखिनियावनो जोङो गासै 6टा कुइसन जोङो सल्भ खालामखांबाय LCM आरो HCF नि सायाव LCM आरो HCF नि सायाव जोङो 6टा कुइसन सल्भ खालामखांबाय आनजादाव जायफोरा फैथावना दानिया लास्ट जोबथा कुइसन दङ मोनसे जोबथा कुइसनाव दङ बेयाव what will be the highest common factor of 2q 3 to the power 5 into 5 to the power 5 and 2 power 1 into 5 square into 7 power 1 बेनि जोंना मा देरसिन आगोसार सानजाबगिरिया मा जागोन बेखौ दिहुननांगौ बे अपसन ए अपसन बी अपसन सी अपसन डी दङ बेनि मादाव बबे मोनसेया बेनि मा जागोन HCF हाइगेस्ट कमन फैक्टर मीन्स HCF जागोन अबेयो बे जाबाय नोंथांमोननि थाखाय बेयो होमवर्क थाबाय नोंथांमोना बेखौ बानायनानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय बेनि एन्सारा बबे मोनसेया जायो बे बेखिनियावनो दिनैनि भिडिअ'आबो जोब्बाय गोजोन्थों